तो हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव दा फाइनाली आसाम पुलिस कमान्डोनि रिजाल्ट होबाय नोंथांमोना चेक खालामदो आसाम SLBRB नि पर्टेलाव फैनानै आसाम पुलिसनियाव बेयाव फैनाय लोगो लोगो मा खालामनांगोन नोंथांमोना रिजाल्ट पर्टेलाव क्लिक खालाम आरो बे रिजाल्ट पर्टेलाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोननिया कमान्डोनि रिजाल्ट होबाय काट अफ स' नोंथांमोना बोरै नायनांगौ बिनि सायाव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लानो गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोननो हागोन दा फाइनाली नोंथांमोननि रिजाल्टआ बेयाव ओंखारसिगोन बेनो जाबाय नोंथांमोननि कमान्डो पस्टआव जाय पस्टआ 2450 दङमोन थ' नोंथांमोना बेयाव नोंथांमोना एडमिट कार्ड नोंथांमोना डाउनलड खालामनो हानायनि अपसनखौ मोनथारसिगोन दा लोगोफोर बेयाव लिंकआव थांनानै नोंथांमोना रिजाल्टखौ नायनांगोन लिंकआव थुना हो आरो बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना बेयाव नायनानै नोंथांमोननि रिजाल्ट बेनो जाबाय 2450 नोंथांमोननि रल नाम्बारखौ होनांगोन नोंथांमोना एडमिटआव नाय PST नि रल नाम्बार दङमोन ना बेखौ होदो बेनिफ्राय बार्थडे होदो पासवर्ड होनानै एप्लिकेसन नाम्बार आरो पासवर्ड नोंथांमोननिया साबमिट खालाम आरो साबमिट खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना लिस्टआव दङब्ला नोंथांमोना मोनसिगोन कमान्डो रिजाल्टखौ अके स' बेनोमोन लोगोफोर नोंथांमोननि रिजाल्टआ फाइनालि फैबाय आसाम पुलिस कमान्डो स' नोंथांमोना होदो दानिया रल नाम्बार एडमिटनि बेनिफ्राय बार्थडे पासवर्ड होनानै नोंथांमोना साबमिट खालाम अब्ला नोंथांमोना रिजाल्टखौ मोनसिगोन थ' बेनिफ्राय सोर मोनगोन नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय आरो बे भिडिअखौ हानाय एसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो रोंनानै नोंथांमोना रिजाल्टखौ नायनो हायो दाथ' नोंथांमोना रिजाल्ट मोनबाय बिनिफ्राय नेक्स्टआव 20 नाम्बार साइकोमेट्रिक दङ थ' नोंथांमोना जायफ्रा पास जाबाय थ' नोंथांमोना साइकोमेट्रिकआव थांनो हासिगोन आरो साइकोमेट्रिक पास जानाय लोगो लोगो नोंथांमोना कमान्डो जासिगोन बेनिफ्राय एसआइनि काट अफ फैसिगोन नोंथांमोना बयबो रेडि जादो लासैनो नोंथांमोना जुलाइ दानावनो गासैबो साख्रिखौ मोनजोबसिगोन दा लोगोफोर नोंथांमोना बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव गोदानै फैदोंमोनब्ला साबस्क्राइब खालामना लादो बेबादि लेटेस्ट आपडेट मोनो आसाम पुलिसनि